हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। लोगोफोर नै आं दायो दङ उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि रुफाथि मायथाइ फालिथायाव। नै दायो जोङो बे मिटिंसालियावनो दङ। बेवहाय गोबां माने दामनाय देनाय बायदिसिना लेक्सार आवाजआ गोबां जानायखाय आङो नै भइस अभार खालामबाय। दा नायलांबाय थादो नोंथांमोना माबायदि आं देखायनो नाजानोसै। नै बिथिंजायहाय मन्दिराव जैग' होलायगासिनो दङ। गोबां मानसिफ्रा लोब लोब जायगा मोनलायलायाखै। नै दा दसे एसे गेसें जाथ'नानै दङ। बयबो गासिबो माने फैनाय मिटिङाव फैनाय मानसिफोराहा बे मन्दिराव हाबनानै जैग' होफैयो। दा बेवहाय जैग' होनाय सोलिगासिनो दङ। नै बेवहाय गुरुदेब कालिचरण ब्रह्म बाबानि बेवहाय बिबार बावनाय सोलिगासिनो दङ। दायो बे समावहाय गेवलां मेला सोलिगासिनो दं। गोबां मोजां आलासिफ्रा सफैनानै दायो बिबुंथि लाखिगासिनो दं। गाव गावनि मोजां माने बेसेन गोसा बिबुंथिखौ दायो होगासिनो दं। दा बेखायनो रायजो राजाफोरा नै दा खोनासंनानै दं आरो गोबां सिरियासै खोनासंदों। आरो बे मेन पेन्डेलावबो जायगा थोलायलायाखै आरो माखासेयाथ' जायगा गैयैनि बाजारफ्रावसो बेरायहैलायलायनाय जाबाय आरो नै गोबां लोब लोब मानसि। बेवहायनो गेजेर गेजेर बिराद मोजां मोसानायबो सोलिफुबाय थादों। नै दा गेजेर होनाय जादों आरो बे बिबुंथिनि गेजेराव ब्रेक हिसाबै गोबां समायना रमायनाबो गेजेर सोखावबाय थानाय जादों मोसानायफोरखौ। बे गेवलां मेलजोंनो लोब्बा लाखिनानै बिबुंथि लाखिनाय मानगोनां बिटिसिनि डेपुटि चिफ रिहोन दैमारि सारनि खुगानिफ्राय फैजेन बायदिब्ला दान्दिसे सम बेसेन गोसा बिबुंथिखौ खोनासंदों। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम प्रसार संसद लोगोसे खुंगा 23थि बोसोरसालिया जथुमा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आरो लाइमोन आफादनि दिनैनि बे गेवलां मेलावहाय जोंजों लोगोसे बेहाय दंफायो। हयथ' जोंनि फोथायनायफ्रा सानसे समाव दा जेरैहाय दोङो इयुननि बेलायाव ओरैबायदि थानाय नङा। आथिखालाव आङो मोनसेल' खावलायगोन आरो माने बिसेसकरि जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोंनि धोरोम आफादफ्राबो गोबां बाथ्राफोरखौ लानानै सिन्था खालामनांगौ बे जानानै फैदों आरो माने बे धोरोमनि प्रति जोंनि उन्दै गथ'फोर बे लाइमोनफोरखौ जुदि मोजाङै जुदि मिथिहोआब्ला बिथांमोनखौ उन्दैनिफ्राय जों जुदि फोरोङाब्ला हयथ' बिथांमोना बुजिनाय नङा। बे ब्रह्म धोरोम बिनि जिथु गुरुत्व बिनि जिथु तात्पर्य हयथ' बिथांमोना मिथिनाय नङा आरो माने दा बेखायनो जोङो बे लाइमोनफोरनि सायाव उन्दैफोरनि सायाव
जोङो बांसिन गुरुत्व होनांगौ आरो माने खारन बिथांमोनानो जोंनि भबिष्यत बिथांमोनानो सानसे नैबे धोरोम आफादखौ सालायनांगोन बेनिखायनो नैबे उन्दैनिफ्राय बिथांमोनखौ जुदि धोरोमनि प्रति जितु फोथायनाय बिश्वास बे धोरोमनि सायाव जितु आसा बेखौ फोथायनानै जोंहा मोनसे जिबनाव मोनसे आसा दं माबा मोनसे आसा लानानै जों आवगायो बे बाथ्राफोरखौ बिथांमोननो जों सोना होनो हानांगोन दिनै हयथ' रुपाथि मायथाइ फोरबो नोंथांमोना फालिफैबाय बे रुपाथि फायथाइ खै बोसोर जायो 25 बोसोर बे 25 बोसोर नैबे आफादा जाबाय दिनैसिम हयथ' जेब्ला जागायजेनदोंमोन नोंथांमोना गोबां परिकल्पना खालामदोंमोन बे धोरोमखौ जौगाहोनो थाखाय जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव धोरोम फोथायारिफोरनि गेजेराव लांनो थाखाय नोंथांमोना गोबां परिकल्पना खालामदोंमोन आं आसा खालामगोन नोंथांमोना जेरैहाय परिकल्पना खालामदों बे निस्सय जाफुंदों आरो माने हयथ' 25 बोसोर सिगाङाव 25 बोसोर सिगाङाव उदालगुरि जिल्ला बे ब्रह्म धोरोम आफादा हयथ' नैबे पर्याय नङामोन आरो माने हयथ' गोरलैमोन बै समाव जोंनि गेजेराव बारा इउनिटि गैयामोन किन्तु बे 25 बोसोराव नोंथांमोना बे 25 बोसोराव मोनसे गोख्रों बे आफादखौ नोंथांमोना खालामनो हादों आरो दिनैनिफ्राय नोंथांमोना गोदान परिकल्पना लांनांगोन फैबाय थानाय समाव जोङो बे धोरोम आफादखौ बोरैहाय लांगोन निस्सय नोंथांमोना बिनि परिकल्पनाखौ खालामगोन आरो माने जाफुंहोनांगोन जोङो जोंनि फोथायनायखौ जों गोख्रों खालामथारनांगोन जोंनि सिगाङाव जि परिस्थितियानो दा फैथों मानो जोङो बे धोरोमखौ फोथायो आंहा बे धोरोमनि सायावनो आसा दं आंनि भबिष्यत बेखौ जों गोसोआव लाखिनानै आवगायनांगोन आरो बे फोथायनाया जे गैयाब्ला जों खिन्थु दुर्बल जागोन आरो जों दुर्बल जागोन आं आसा खालामगोन उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा बे बिथिङावबो जोंनि गामिनि जायफ्रा बे ब्रह्म धोरोमखौ लायो फालियो बिथांमोनखौ जोथोन लालांबाय थागोन आरो जौगालांगोन आथिखालाव दानि जिथु समाज जों जि सानदों बेबायदि नङा खिन्थु ओरैबायदि माने सेन्सिटिभ नाबो बुंनांगोन ओरैबायदि चेलेन्जिं धोरोम फोथायनायजों लोगोसे जोङो थांना थानो थाखाय जिहेतु बे दानि समाजा ओरैबायदि चेलेन्जिंखा बिनि थाखाय जोंनि लाइमोनफोरखौबो जोङो प्रिपेयार खालामनांगोन आरो धोरोम आफादनि गेजेरजोंनो जों खालामथारनांगोन जोथोन लानांगोन जोङो जिल्ला हिसाबै नङा गामि ओनसोलफ्रावबो जोङो जोथोन लानांगोन मानो होनब्ला जों नुनो मोन्दों बांसिन दानि जोंनि लाइमोनफ्रा बयबो नङा दै साफा सानैखौ जों नुनो मोनो आरो माने जोंनि जिथु सिन्ताधारा धोरोम आफादफोरनि जिथु सिन्ताधारा बिनि बेरेखा मावनायफोरखौ जों नुनो मोनो आरो जायहा जोंनि समाजाव गोबां बिशृंखलखौ खालामनायखौ जों नुनो मोन्दों आरो दा बेफोरखौबो जों जोथोन लानांगोन जि परिस्थितियानो दा फैथों जोंनि सिगाङाव बे परिस्थितिखौ जोङो मोगा मोगि जानो हानांगोन आरो बेखायनो बेखौबो लानानै जोंनि बे इयुननि जोलैखौ बेबायदि जों फोरोंलांनांगोन आरो जोंनि उन्दै उन्दै बे गथ' गथायफ्रा देरनानै जोंनि समाजाव जि परिस्थितियानो दा फैथों मानो बे परिस्थितिखौ मोगा मोगि खालामनो हानाय जाथारनांगोन बेबायदि जों प्रस्तुत खालामनांगोन जोंनि गथ'फोरखौ आं आसा खालामगोन जोंनि बे ब्रह्म धोरोम आफादा धोरोम सिबिनायजों लोगोसे जोंनि समाज जौगानाय बिथिङावबो नोंथांमोना गुरुत्व होबोदों आरो इयुननि समावबो होबोदों आथिखालाव जों नुनो मोनो जोंनि समाजाव शिक्षा दीक्षा बिथिङावनो जा जोंनि अर्थनीति बिथिङावनो जा आनखि जोंनि समाज दैदेननाय बेलायावबो